गरेस्वरनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थाबैनो लुफुंजानो थांगासिनो गरेस्वर नोगोराव फ्लाइअभार। 135 कौटिनिबो बांसिन रांजों लुफुंजागोन गरेस्वर नोगोरमानि रेल लामानि फ्लाइअभारा। যে আমাৰ গোৰেশ্বৰ ৰেলৱে যিখন অভাৰব্ৰিজ, অচিৰে কাম আৰম্ভ হ'ব আৰু প্ৰায় 135 কোটি ব্যয় সাপেক্ষে এই ৰেলৱে অভাৰব্ৰিজখন নিৰ্মাণ হ'বলৈ গৈ আছে। এইটো আমাৰ পুৰণি দাবী আছে। थांनाय बिसायख'थि समाव बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदोंमोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थिग बे लेखायैनो दिनै तामुलपुर जिल्लानि गरेस्वर नोगोरमानि रेल लामानि सायाव फ्लाइअभार लुनायनि खामानिखौ थाबैनो जागायसिगोन। बेनि उनाव सुक्लाय सेरफां बियाबनि औवाबारिनि फुटबल गेलेग्रा फोथारावबो स्टेडियाम आरो नावकाटा सकनिफ्राय निजारगाव थांनाय लामानि सुक्लाय दैसानि सायावबो दालांखौबो थाबैनो लुफुंगोनखौ खोथा होदों भिक्टर कुमार दासआ। दिनै जायगानि एमएलए भिक्टर कुमार दासआ लुफुंनाय जायगाखौ नायगिदिंनानै फ्लाइअभारनि डिजाइननि सोमोन्दै रायजो राजाफोरजों सावरायो आरो फैबाय थानाय समाव गरेस्वरनिफ्राय बालाबारि जानानै तामुलपुर जिल्ला बेंगिरि मावखुलिसिम थांनाय लामानि फुथिमारि दैसानि सायावबो फाखानि दालांखौ लुफुंनो थाखाय सावरायदों होनना फोरमायो। गरेस्वरनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थाबैनो लुफुंजानो थांगासिनो गरेस्वर नोगोराव फ्लाइअभार। 135 कौटिनिबो बांसिन रांजों लुफुंजागोन गरेस्वर नोगोरमानि रेल लामानि फ्लाइअभारा। যে আমাৰ গোৰেশ্বৰ ৰেলৱে যিখন অভাৰব্ৰিজ, অচিৰে কাম আৰম্ভ হ'ব আৰু প্ৰায় 135 কোটি ব্যয় সাপেক্ষে এই ৰেলৱে অভাৰব্ৰিজখন নিৰ্মাণ হ'বলৈ গৈ আছে। এইটো আমাৰ পুৰণি দাবী আছে। थांनाय बिसायख'थि समाव बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदोंमोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थिग बे लेखायैनो दिनै तामुलपुर जिल्लानि गरेस्वर नोगोरमानि रेल लामानि सायाव फ्लाइअभार लुनायनि खामानिखौ थाबैनो जागायसिगोन। बेनि उनाव सुक्लाय सेरफां बियाबनि औवाबारिनि फुटबल गेलेग्रा फोथारावबो स्टेडियाम आरो नावकाटा सकनिफ्राय निजारगाव थांनाय लामानि सुक्लाय दैसानि सायावबो दालांखौबो थाबैनो लुफुंगोनखौ खोथा होदों भिक्टर कुमार दासआ। दिनै जायगानि एमएलए भिक्टर कुमार दासआ लुफुंनाय जायगाखौ नायगिदिंनानै फ्लाइअभारनि डिजाइननि सोमोन्दै रायजो राजाफोरजों सावरायो आरो फैबाय थानाय समाव गरेस्वरनिफ्राय बालाबारि जानानै तामुलपुर जिल्ला बेंगिरि मावखुलिसिम थांनाय लामानि फुथिमारि दैसानि सायावबो फाखानि दालांखौ लुफुंनो थाखाय सावरायदों होनना फोरमायो।